कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे लाइभ होबाय दे दानसे लाइभआव थानोसै सोर सोर लाइभआव फैयो। आदसा फैलाव बसुमतारी मा ओंख्रि जाखो सार? ओंखाम जाथ'वाखैलै नासो लाबोदों आं ब्रादार। दासो संगोन आरो दसे थानानै जास्ट आं बाजारनिफ्राय फैदोंल' आरो खैला मैला बाजारनिफ्राय। ओमफ्राय बेजों लोगोसे बसन्त बर' हाइ ब्रादार मा खबर फ्रम कर्नाटका? थेंक इउ ब्रादार कर्नाटकानिफ्राय लाइभआव फैनायनि थाखाय। खबरा ओरैनो जास्ट आं दसे लाइभ होनो होननानैहाय थादों आरो ओमफ्राय माब्रै दङ ब्रादार बसन्त? खबर सबर मोजां दा ने? ओमफ्राय दसे रायज्लायनोसै लाइभआवहाय। फैलाव बसुमतारी मा होनदों मैनि आइफना बबेहायमोन? मैयानि आइफना माबा आमथेखानि। आमथेखायावहाय आं दसे थांदोंमोन नालाय बाजाराव। ओमफ्राय बेयावनो माने नुनायखाय आं दसे ओरैनो जास्ट भिडिअ बानायलाबायदों आरो ओरैनो पेजावहाय होलाबायदों। ओमफ्राय सल्ल' बिदों बिनायालाय मा होनब्ला आइफना मबाइलानो बेटारिया एसे बारा जोरालै आइफन मबाइला ओंखायनो बायो आं। जोंना बेटारिया जोरनाय नांगौ नालाय दा बे हिसाबैनो आरो मबाइलालाय सल्ल' बिदों बिनाया आमथेखायाव दङ। ओमफ्राय मानो होनब्ला एसे माबा ओंखारदों जाहैदों स्क्रिनावहाय खुन्दुं होनो ना मा होनो खुन्दुं बायदि नुयो जाहैदों। ओमफ्राय आं मैया मोजां नायजोबाखै नालाय दा बे हिसाबैनो आं मोजां नुवाखै आरोखि। ओमफ्राय एसियान 26 राइडारा YBY आव हाबदो आंनियाव। फैसानो मोनालै जावैसो ग्रोब ग्रोबानो जायो संसार जानायनि जाबाय दा। ओरै ग्रोब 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 इउटुबनिबो हाबथ'वाखै। बे माबायावसो हाबहैगोन बेनि लास्टावसो। दिनै खय थारिख थांखो? 15 ना 16 दिनैहायसो बिदिनै दंबावो एसे गोबावैनो। हाबलालाय फैसा खामायगौसैमोन। दा गोदानावनो गोदान हाबगौबायला। ओमफ्राय र' खबर मोनखागोन। फेसबुकनिबो हाबथ'वाखै आङो दाबो। फेसबुकनि इउटुबनिजों खेबसे मोनला एसे मोजां जायो। एसे गोबाङैनो दोननो हायो। नोंनियालाय बेसेबां जाजेनखो? दा एसे वाट्सएपफ्राव स्रोद खोन्थाहरदोब्रा स्क्रिनसटफोर हरनानैहाय। नोंनियाथ' एसे गोबांसैदां? जेरावबो बिदिल'खा बेवहाय। बसन्थ मोजां आदा अके थेंक इउ ब्रादार। लंकेशर बसुमतारी अखा हायाखै नामा? हागासिनो दं नै खिसेब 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 खिसेबनो। बारा गिदिरबो नङा ओइ फिसा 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 फिसाल' हादों अखायानो। माबा एराबो थाइयाबो बिदि माइ बिबार बारनायनि साइस आरोखि ना। बिदिसो हादों अखायानो। लोगोफोर दसे कमेन्ट खालामदो दे एसे रायलायलायनोसै। टाइमाथ' दा बयबो दैज्लां हाज्लां बोथोर बयबो खामानियाव थांनानै दङ। दाबायदियावहाय खामानि मावनाय टाइमावहाय बारा मबाइलखौ दैया थेवबो आरो जायफ्रा दैदों दान्दिसे धामाका कमेन्ट खालामदो। आं भिडिअ'खौबो बानायथ'नाय जायाखैलै एसे गोबावसै। ओइयाव दा एसे प्रग्राम जानो हागौ दा लोगोफ्रा खालामहरदोंमोन आंनोहाय कल। ओमफ्राय भिडिअखौनो लाबोथ'नायानो जाखायाखै आङो। फैलाव बसुमतारी जोंनि मालि बिटियावबो होगासिनो दं। हागासिनो अके फैलाव बसुमतारी थेंक इउ। लामाया जाब्ला हाथाय बाजारफ्रा मालि बिथा बाजार आमथिखा बाजारल' जानाय जासिगोनलै। मा होनब्ला दा लामाया जाथ'वाखै नालाय गोजौ गाहाय उदै बिगुर साजोबलायो आरोना बाज्ल'लाङैयानो। ओरैबायदि जामफिं जायोना दा बिखायनो थांला थांलि थांबाय थानो बायो। नोंसिनि मालि बिथायाव बिराद मोजांलै फैलाव 10 थाखानि लादु जाबाथाय उदै बुंबाय। ओरै ओरै मोनखायो फुखुरिफ्रा। खैला मैलाफ्रा आमगुरि बायदियाव बायला बे 20 माबा 30-40 थाखासो जागोन। ओमफ्राय मालि बिथाव बायना जादो नोङो 10 थाखानि नै ओरै ओरै मोनखायो लादुआ। माब्लाबा ट्राय नायहै। बे लाइफआव सोर सोर दङ मालि बिथा बागमारा हाथायाव थांनानै फुखुरि बा बे
आलु सब माबा माबिफोरखौ बायना जाहै बास 20 थाखानि जानानै उदै बुंबाय आरोखि मोजांथार जानोहाय माब्लाबाबो ओरैनो फैया 12 बाजा बायदिसिना पियाजि मोजां मोजां फुरि सावनायफ्रा दाम खमनिनो मोनजायो मोजांथार 10 थाखा खालायनिनो अयथासार बुरजा बुरजा मोनजायो आरो Incoming call from Bangla sir identified by true बेंग्लाया caller. माबा फन हरना होदेरलायबायलै लाइभ थानाय नुनायखायसो हरखोना माखो जारलाखा बिदिनो फन हरदेरना होलायबायनो र'लै लाइभ थादों नायदोंना नायाखै नोंलाय लाइभखौलाय जारलालै जोंबो फनसो हरलाबायगासिनो ओमफ्राय चित्रलेखा ब्रह्म बोरै दं आदा होनदों मोजां मोजां चित्रलेखा नोंलाय माबोरै दङ ओमफ्राय फैलाव बसुमतारी मा होनदों अरा मा जानो ना बेयाबो लायनो मोनजायो औ औ ओमफ्राय लोगोफोर दे कमेन्ट खालामदो माबोरै दं माबोरै गैया दसे रायज्लायनोसै टाइमाथ' जाथ'खायाखै आं बारा गोबावबो थानाय नङा दे अनलि 15 मिनिट बा 10 मिनिटसो थानाय जागोन आं लाइभआवहाय बारा गोबाव थानाय नङा जास्ट ओरैनो दाथ' माबा जाबायानो नै ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे जास्ट अखाबो हागासिनो दङलै ख्रेब ख्रेब ख्रेबनो आखान जेरावबो थांनायानो जायाखै आङो ओमफ्राय चित्रलेखा ब्रह्म मोजां दङ आंबो अके दे थेंक इउ मोजाङैनो थाखानांगौ अखा हायाखै नामा अखा हालाबायगासिनो जोंनिजोंहाय नै ख्रेब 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 ख्रेबनो मोजां हायाखै आरो ओरैनो जास्ट मैयाथ' अयथासार सान्दुं दुंदोंना ओरैबायदि सान्दुं गोसा जाखादों मैयाहाय आमथेखा बाजारावनो सानसेखा आं मैया फैनायानो जाखायाखै फुङाव थांगासिनो मोनानि 8थासोआवसो सफैनो ओंखारदों न'आवहाय ओमफ्राय लोगोफोर दे दसे कमेन्ट खालामदो बारा गोबावबो थानाय नङा दे लाइभआवहाय माने लिंहरबाय जानांगौ बिसोरो अखा नागारखाबाय दिनैहाय अखाया जोंनिथिंजाय हादोंलाय नै ख्रेब ख्रेबनो अखायाथ' बारा गिदिर नङा ओरैनो जास्ट फिसा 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 हादों आरोना ख्रेब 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 ख्रेबनो ओमफ्राय दिङा ब्लक लाइक दन अके मिनि हरबायलै दिङा ब्र' माबोरै दङ खबर सबर मोजां दा दिङा भिडिअखौहाय आं लाबोथ'नाय जायाखैलै बेवहाय सानथामसो जाबाय आं जेबो भिडिअखौनो लाबोनाय जायाखै सानथामा कारेक्ट जाखाबाय दिनैजोंहाय ओमफ्राय भिडिअ'खौनो समाव बानायनो बाफ्लाङो आरोना ओमफ्राय दाथ' नैयाव खबर हरनानै दंलाय भिडिअ बानायनांगौलाय अयथासार जायो खिन्थु थांनाय जायाखै आरोखि दिङा ब्लग मा होनदों गुड आफ्टारनुन अके ब्रादार थेंक इउ गुड आफ्टारनुन ओमफ्राय दिङा ब्लग माबोरै दङ ब्रादार खबर सबर मोजां दा ने ओमफ्राय सुकुमार बसुमतारी मा गामिनिलाय आदा नोंना आंहा माबानि फंबाय चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलानि आङो खैला मैला पर्बतजरा होनो आरोना जोंनि गामिखौहाय चिरां डिस्ट्रिक्टनि मालाबा ओरैहाय जोंनि चिरांफोरजों फैबा आरामसे लोगो मोनबा रायदावबानो जाबाय आरोना सुकुमार बसुमतारी थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय ब्रादारा अबेनिफ्राय जाखो ओमफ्राय दिङा ब्लग मा होनदों नै मोजां आदा अके दिङा ब्रादार थेंक इउ दिङा ब्लग मोजाङानो थाखानांगौ ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो एसे कमेन्ट खालामबावदो सुकुमार बसुमतारी होनबाय थेंक इउ ब्रादार सुकुमार ओरैनो जास्ट आं दसे टाइम पाससो लाइभआव थादों दे ओरैनो जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो जास्ट नोंथांमोनजों रायज्लायनो थाखायल' आरोना आं बारा लाइभबो होबाय थानाय जाखाया मानो होनना बुङोब्ला जोंना एसे नेट प्रब्लेम जाफैयो दे नेट टावार पस्टआलाय खाथियावनो बारा गोजान नङा ससेयावनो खिन्थु बै माबाखौ बोरैबा बोरैबा फिदिंना हरदोंना मादोंथाय एक्सुवेलि जोंनावहाय बारा नेटआ नांफैया आरोना एसे प्रब्लेम जाफैयो दा बेखायनो आं बारा इन्टारेस्टेड मोना आरोना नेटआ
बारा थिग नङिखायनो लाइभ होबाय थानोहाय ओमफ्राय लाइभ होबाबो माबा जायो मा होनो नेटआ प्रब्लेम जायोना नोंसोरसो माबायदि नुहैदोंथाय दा माबाफोरखौहाय एसे मोजां नुवा आरो क्लियार नुनो नागिरा आरो सुकुमार आङो चिरांनिखा ए आसा चिरांनिनो सुकुमार बसुमतारी जनथानि जनथानिसो बे मालिबिथा जनथा नामा चिरांनिबा बा डि एन एस ब्लक माथो नै मोजाङैनो दं आदै अके अके डि एन एस ब्लक थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय सुकुमार ओरैनोसो आंबो जास्ट दसेल' लाइभ होनाय नायदों जेबोथ' इम्परटेन्ट नंखा बाजारनिफ्राय फैदोंल' आं ओमफ्राय फैनानै दिनैथ' खैला मैला बाजारमोन ना जोंनि खैला मैला बाजारा सप्तायाव खेबनै जायो नालाय मंगलबार सुनिबारबा जायो नालाय दा बे हिसाबैनो जास्ट बाजारनिफ्राय फैदोंमोन आं अमा बेदरखौ मोनहैयाखिसै फुङाव थांदोंमोन आं दिनैहाय अमा बेदर बिखा जानो लुबैलायनानै थांदोंमोन आं गैया मोनहैयाखिसै 8था बायदियाव थांदोंमोन 8था एसे बारा जालांदों आरो गामाखाल एभेलेबेल बेदर थायोमोन ओमफ्राय दिनैनि दिनाव आं थांबा अमा बेदर फुथारग्रायावहाय एकदम थैल' नुहैबाय आं मासेल' मोनदां गैखा बेदरखौनो मोनबोआखिसै बयलार लाबोनो नागिरबाय बयलारखौबो आं एसे बादबबाय थायोना जानोहाय लाबोबाबो ओरैबायदि मोजां सेक होनानै जायो आङो लेबु बिदै मा बिदै सेबलायबाय दा ओमफ्राय सामब्राम बायदिसिना एसे माबा माबि लगायनानै आरामसे आं बिदि खालामनानैसो जायो आरोना बांसिन लाबोबाबो एसे बांद्राय संबाय थाब्लाबो मेनल'ल' मोनो आङो एसे हाफद्राय एवनांगौ आरो बयलारखौहाय दा ओंखायनो बयलारखौबो लाबोआखिसै आं नासो लाबोदों आं रौना बाजाराव बेदरखौनो मोनहैयाखिसै दिनैहाय सिमन बर' होनदों थास' बिबारा बेसेबां दाम जादों नोंसिनिथिंहाय ब्र' होस थास' बिबारखौ मा होनबावनो जोंना थास' बिबारा दाम जानायखायनो मानब लाबलिया अखाफोरावहाय थास' बिबार नागिरहैनाया इलियानजों होसो हरजालायदों होननायखौ नुवाखैलै आरो नोंना थास' बिबारनो थास' बिबारखौ आं खेबनै लायनानै जाफैखांबाय ओरैबायदि गोथाव जादों आङो माबा मा होनोमोनलाय ओइ माबायावहाय दङ न' खाथियावहाय ओरैबायदि बारनानै दङ खेबनै लायनानै जाफैबाय आं बायबाथ' नै इसेल'खा 20 थाखानि 10-12 थाख्लायल' होखायो इयावनो 20 थाखा आरो ओमफ्राय आं बायफ्राङालाय बोरैबा थास' बिबारफोरखौहाय ओमफ्राय लायबाय आं गावनो लायबाय ओरैबायदि संनानै अमा बेदर गोरानजों जालायखादों आं दाम दं थास' बिबारा एकदमबारे एसे दाम जासिनदों माबा जातनि माबा जातनि थास' बिबार माबानानै आरो माबा दामसो जालायबावदों थास' बिबारखौसो दामसो जाहोलायबावदों जारलाखा ओमफ्राय धनिराम बर'आ मा होनदोंनो मा खबरलै आदा मोजां ब्रादार ओरैनो जास्ट लाइभआव फैदों आं नोंथांमोनजों दसे माबोरै दं माबोरै गैया होननानै रायज्लायनो गोसो जानानै आरोना ओरैनोथ' जेबो इम्परटेन्ट गैया थेवबो ओरैनो फैबाय आरोना रायज्लायनो होननानैहाय ओमफ्राय खबर सबर मारै दङ धनिराम बर' मोजां दा ने ओमफ्राय आंना एसे नेट प्रब्लेम जायो दै एसे खिस्ला नुहैदों जानांगौ आरोना नोंथांमोना मानो होनना बुङोब्ला एयारटेल जिअ'आथ' नांसिनखाया आं माने इउसखौनो खालामनायानो जायाखै जिअ'आ हरगासिनो दं मानो रिसार्ज खालामाखै मायाखै होननानै आरो खालामगोन जेखिया जा ओमफ्राय नेट प्रब्लेमनि थाखायनो बारा इन्टारेस्टेड मोना आरो धनिराम मा खबरलै आदा औ ओमफ्राय धनिराम ब्रादार मोजां दा ने खबर सबर ओमफ्राय सोर सोर गोदान चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामनोब्ला एसे खालामना होदो लोगोफोर सोरबाफोर गोदानब्ला आरो ओमफ्राय लोगोफोर माबोरै दंलायो एसे कमेन्ट खालामदो दे एसे धाबाखाबनो दसे बेबायदि टाइमावहाय दा बयबो खामानियाव एंगेज जानानै थाजोबो ना दा बे हिसाबैनो आरो बारा मानसि जायो लाइफआवहाय बे दाउआखौ दा जानांगौलै बे दाउआखौ र' क्रि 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 नै बेखौ दा जानांगौ खुमब्राजों क्रि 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 क्रि
उफ खालायथिदों दा नोंसोरखौ जानांगौ र' खुमब्राजों नुबाय लोगोफोर दाउआ आंना ओरै फैजोब नुबाय दाउला दाउलाफ्रा बोरै थांजोबखो जाजोबगोन आं बिसोरखौ अके सुकुमार खालामखाबाय इजिया दा अके थेंक इउ ओरै फै नोंसोरखौ खुमब्राजों होलाय मालाय जाजोबगोन आं दाउआ माबा जाजोब्बाय नै आंना देरफ'नि जाजोब्बाय केमेरायावहाय एसे फिसा नुदों गां गैयि गोजा बिदिनो गोजाखा थगायदोंसो साननानै थांजोबबावबायरानो बिसोरखौ जाजोबगोन आं गिदिर गिदिरा महाय थांजोबखोथाय दाउखौ जानोबा बिदि फिसा फिसायावनो जानांगौ आरो ना मानो होनना बुङोब्ला फिसा फिसायावसो भिटामिन थायो नालाय दा बे हिसाबैनो दाउखौ फिसा फिसायावनो जानांगौ आरो रोसि फुदुंलायनानै लोंखानांगौ आरोखि ओमफ्राय मा होनो सिमन नार्जारिया मा खालामदों आदा ओइ जास्ट ओरैनो दङ ब्रादार ओरैनो लाइभ होनो होननानैहाय दसे नोंथांमोनजोंहाय दसे लाइभ होनाय जाहैबाय आरोखि ना जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो जास्ट दसे ओरैनो लाइभआव आरो ओंखाम जासान्दि होननानैहाय ओमफ्राय मारै दङ सिमन नार्जारि ब्रादार बेखौ जाजोबगोन आं र' नोंसोरखौ मासेबो फाना आं फाननाय नेम गैखा जाजोबगोन आं फेदेरना नोंसोरखौ र' थ्रिसथा बेसेबांबा दंमोन बिदि दाउआ दा गैला एसेल'सै नै जाबाय दहायनो नैबेबो थांल' होखायो जोंना जोंबायथाय जानायाव लाइनाबो थांना होलाय नै ओरैबायदि उसुदा लाइन थांना होबाय थायोना कारेन्टआबो थांना होलायबाय दफाल' थायो फाग्लासोलै दाहायसो लांफैगोननो मोना नों देनो हाया नामा फैसा नोंसो लागोन ओमफ्राय लोगोफोर दे दसे कमेन्ट खालामदो दामाखा दसे रायलायबावनोसै आं दा हरगोन ना अनलि 20 मिनिटल' थागोन दे लोगोफोर लाइभआवहाय आं बारा गोबाव थानाय नङा ओरैनो जास्ट दसेल' आरो ओंखाम जानायनि टाइम जाहांहां जागासिल' आरोखि लोगोफ्राबो कल खालामबाय थाहरदोंमोन माबा खबरमोन दाबसे जायगायाव थांनांगौ गोनां दं बेखायनो एसे कल खालामहरदोंमोनदां 18 मिनिट 41 सेकेन्ड आं लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर दे बयनिसिमबो बाय बाय दे